deh. Good morning, halo. Good morning. Nei be जाहैबाय आदा नैबे जाहैबाय मा होनो बे बे मामोननिमोनलाय जुनाय चिरां ओमफ्राय नै सनितपुर बिसनाथ ओमफ्राय आं चिरां ओमफ्राय बै लुगु बै आंनि लुगु बै दैजि जों दा थांगोन पार्बती हाजोआव नोंथांमोननो देखायगोन मा नुयो बेखौनो नायबाय था Video tutup mereka. Nuh, menpui-bai, sopui-bai. Fuck, udah berat dah. Parvati Mondi topi Deh. Parvati. जों दा हाबनोसै खुलुमबाय नमस्कार बोरला उदालगुरिनिखौ मोननायनि जों देखायगोन नोंसिनो मा नुयो बेखौनो देखायगोन नोंखौबो बैलाय नोङो थांबाय बेजों गाखोलांनांगौ दा जों गाखोजेनबाय हाजो बा मारे DSLR गैयाना दा जोंनियाव बे जाबाय पार्बती मन्दिराव ओइ साल बागान साल बियो बे जाबाय साल बागान र' आंखौ नुवाखै नुदों आदा नुदों हाजोखौ गाखोना बोरै मोनदों मोजां बहुत मोजां फार्स्ट टाइम खेबाय मेंबाय ना मेङाखै नोङो मेङाखै दा एसे दै जुला दे लोगोफोर नुगोन दे बिराद गोलाव थाबायनांगौ हाजोआ खिन्थु गाखोनांगौ आरो ना नोंसोर नुखाबाय जानो हागौ औ ओमफ्राय जों सोर दं बिराद मानसि फैयो मानसिया खुवाजोंनो बिराद माबा जाबाय मोनालाय दाबो मेंबाय Never give up. गाहायनिफ्राय लालाय आंखौ भिडिअ बानायनायखौ र' जोंना गाखो
Peko. Wah, binter gahaysino nubuhun deh. Orang-orangnya habnaयावसो मोजां मानसि खम जायो. Jangan masih dulu. Hah? Birat kuat dong. Kuan थाखायनो मोजां नङासैलै नङाबा मोजां नसिगौमोन. जायगाया बिराद मोजां. Biar मोजां मोनदों सान ओंखारनायखौ नुयो बेयाव. ओमफ्राय बे जायगाया जाहैबाय कामरुप डिस्ट्रिक्टनि सिङाव माने बक' ओनसोलनि दाबारि गामिनि साहा फैनांगौ ओमफ्राय बेहाय ओंखारनो जाबाय सानखौ माने खाथि नुयो आरोना नोंथांमोनाबो नुखाबाय जानो हागौ आंनि माबाखौ ब्लगखौ नायनानै आं बेखौनो नायनो फैदोंमोन आरोना ओंखायनो नायनाय मोनदों गया डिस्टार्बलै Kepkuma. Ini ada. Kayak ujung ini ada. Tapi punya sih muda. Sana birat pura fैबाय नै गोरा फैबाय गुजाबाय लाय नै लाय बरिया फैयो माथो हाजो बियो गुवाजों नुला नै जेबो जों हाजो थिखिनियाव दंफैयो दा औ खेबगासिनो दा सिनायलालै बिराद गुसुबो ओमफ्राय Berat gusu ada biau. बेहाय माने आसामनिल' नङा बेलेग बेलेग जायगानि मानसिफोर फैयो लोगो मोनो नोंथांमोनाबो फै जायगायाथ' बिराद मोजांखा नायनो ना इन्टारेस्टिं जायो फ्रेश जायो ओमफ्राय आंथ' दहाय बेफोरखौ देखायखाबाय नोंथांमोननो फुङावनो सिखारनांगोन आरोना बेखौ नायनोबा फुं आरो बेलासि फैनो हाया आरोना Berat gusu gakhana goनां हाजोआनो ओमफ्राय मा बुंबावदो फंनैसो बे गैला दङ दंनायाथ' बेयाव आरो बेयाव पार्बतीनि मन्दिर दङ बेयाव जोङो फुजाबो खालामनो हायो गोसोखौ जोङो मोजां मोनो इसोरखौ सिबियो आरो जायगा थान्दा दा बेनोसै आरो लोगोफोर जोंबो दिनैनि ब्लगखौ बेहायनो दोनथ'बाय लोगोफोर नोंथांमोना फैबानो जाबाय नायफै एसे एन्जय लाफै सेंग्रा बैसोआवनो जों फैदों बोरायबाबो लाजायो फै बोरायबाबो फैयो आरो दे बाय बाय